खुलुमबाय आं सिबिरानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङा 2019 मायथाइयाव एपिडिसिएलनि आनजाद होदोंमोन नामा जाय आनजादनि फिथाइखौ दासिमबो फोसावनाय जायाखै आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एपिडिसिएलनि आनजादखौ नोंथाङा जुदि होदोंमोनब्ला दान मोनथामनि गेजेरावनो मोननो हागौ गोजोनथाव खौरां बे खौरांखौ फोसावदों आसामनि गोहो बिफाननि मन्थ्रि बिमल बरा बिथाङा 2019 मायथाइयाव मोन 1895 पस्टनि थाखाय अफिस काम फिल्ड एसिस्टेन्ट सहायक आरो गारि सालायग्रानि आनजादा जादोंमोन बिनि फिथाइखौ आनजादाव जानाय माखासे बेले बेजेनि थाखाय फोसावनानै होनाय जायाखैमोन दा दान मोनथामनि गेजेरावनो बेनि फिथाइखौ फोसावनानै होनाय जासिगोन होननानै मिथिहोदों बेराफारसेथिं आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एपिडिसिएलआव मावग्रा मावथिफोरनि थाखाय जानोबो हागौ गाज्रि खौरां गोहोनि मन्थ्रि बिमल बरा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मोब्लिब बाहायग्राफोरनि मोब्लिब खावनायनि थाखाय एपिडिसिएलआ दानफायाव 150 कौटिनि बांसिन रां खहा जायो जायनि थाखाय फैगौ 5 बोसोरनि गेजेराव एपिडिसिएलआ मुलाम्फा खालामनो हायाब्ला एपिडिसिएलखौ सोरखारि नङै खालामनाय जानोबो हागौ होननानै मिथिहोदों बिथाङा जायफोर 18 बोसोर बैसोनिफ्राय 44 बोसोर बैसोनि सुबुंफोरा नैथि खोलोबनि COVID-19 भेक्सिन कभिक्सिन लानो थाखाय नेनानै दङ बिथांमोननो दिनैनिफ्राय सानथाम 12, 13 आरो 14 अक्ट'सिम भेक्सिन होनाय जागोन 7 मे 2021 मायथाइनि सिगां जायफोरा COVID-19 भेक्सिन कभिक्सिननि गिबि द'जखौ लाखांबाय बिथांमोनहा सिगांनि समाव जाय सेन्टाराव भेक्सिन लादोंमोन बे सेन्टारावनो नैथि फेजनि भेक्सिन कभिक्सिनखौ थांनानै लाहैनो हागोन बेनि अनगायैबो जायफोर दावबायारिफोरा गुबुन हादराव साख्रि सोलोंथाइ आरो इन्टारनेशनेल अलिम्पिक गेम्सनि थाखाय थांगोन बिथांमोनहा कभिशिल्ड भेक्सिननि नैथि द'जखौ 84 साननि जायगायाव 28 साननि उनावनो लानो हासिगोन बे बिथोनखौ इउनियन मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारआ होदों गासै बर'फोरनि थाखाय जानो हागौ गोजोनथाव खौरां बिटिआर ओनसोलाव सासे मन्थ्रिनि बिबान मोनबावनो हागौ इउपिपिएल दोलोनि उदालगुरि बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय एमएलए आरो बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनो आसाम केबिनेटआव मन्थ्रिनि बिबान होनाय जानो हागौ बे खोथाखौ फोरमायथिदों मंगलदै लकसभा बियाबनि एमपि दिलीप सैकिया बिथाङा बुंथिदों दि मंगलदै लकसभा बियाबाव सासेबो मन्थ्रिनि बिबानखौ मोननो हायाखै आरो गासैबो ओनसोलारिफोरा मंगलदै लकसभा बियाबाव सासे मन्थ्रि मोननायखौ हास्थायो होननानै फोरमायथिदों लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि इउपिपिएल दोलोनिफ्राय सानै मन्थ्रिनि बिबान मोननो गोनांमोन उर्खाव गोरा ब्रह्म आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा सिगांनो मन्थ्रिनि समायखिराखौ लाखांबाय दा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि मुङाबो मन्थ्रिनि फारिलाइयाव सावरायजागासिनो दङ होननानै फोरमायथिदों बेनिखायनो माखासे साननि उनाव मन्थ्रिनि समायखिराखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लाहोबावोब्ला एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ मन्थ्रि महरै समायखिरा लानो मोनगोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव 8 गोदान मिउनिसिपेल बर्ड बानायनाय जागोन बे 8नि मादाव 3 अदालगुरि जिल्लायाव जागोन होननानै फोरमायथिबावदों बिथाङा आसामाव गासै 100 मिउनिसिपेल बर्ड दङ जेब्ला बेफोर मिउनिसिपेल बर्डआव बिसायख'थिया जागोन अब्ला बिटिआर ओनसोलनि मिउनिसिपेल बर्डफोरावबो बिसायख'थिखौ खुंगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा COVID-19 नि भेक्सिन लाखांनायनि उनाव गोबां सुबुङानो बायदि बायदि साइड इफेक्ट जानायखौ फोरमायथिदों जेरै मोदोम सानाय लोमजानाय बायदि बायदि नाथाय सासे सुबुङा COVID-19 नि नैथि खेबनि भेक्सिन लानायनि उनाव गावनि देहायाव सम्बुक एबा मेगनेटिज्म सोमजिदों होननानै दाबि खालामदों जाय दा ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानानै दङ सुबुङा महाराष्ट्र नासिकनि शिवाजी चौकनि मुङा अरविन्द सोनार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला COVID-19 नि नैथि खोलोबनि भेक्सिन लानायनि उनाव माखासे सुबुंनि देहायाव सम्बुक सोमजिदों होननानै खौरां मोननायनि उनाव बिथांनि फिसाज्लाया बे खोथाया बेसेबां सैथो बेखौ आनजाद नायनो थाखाय बिफाखौ मोनसे प्राइभेट देहा फाहामसालिसिम लांनानै COVID-19 नि भेक्सिन कभिशिल्डनि नैथि द'जखौ लाहोदोंमोन बेनि उनावनो न'आव आनजाद नायनायाव गोदोना आरो आखायाव सम्बुकआ सोमजिदों होननानै दाबि खालामदों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि देहायाव स्टिलनि सामुस आरो खावरि एबा कइनआ सिथाबदों गोलोमनायनि थाखाय जानो हागौ साननानै बिथाङा दुगैखांनायनि उनाव सिथाबनानै आनजाद नायदोंमोन बेयावबो सिथाबदों होननानै फोरमायथिदों बिथाङा
नाथाय महाराष्ट्रनि अन्धश्रद्धा निर्मुलन समिति MANS जाय खोमसि फोथायनायनि हेंथायै खामानि मावग्रा बिथांमोनहा बे जाथायखौ फोथायनानै लानो हायाखै जायनि थाखाय गनायथि मोनोब्ला बिथांनि देहायाव आनजाद नायहैगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। MANSआ फोरमायथिनाय बायदिब्ला जुदि अरविन्द सनारनि देहायाव सम्भब सोमजिदों अब्ला मानो स्टिलखौल' बोगथाबनो हायो लहाखौ मानो बोगथाबनो हाया होननानैबो सोंथि खालामदों। जानो हागौ बियो मोनसे मेजिक ट्रिक्सजों सोमोन्दो दङ नङाब्ला देहायाव आथा होनानै बे भिडिअखौ बानायदों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। माइक्र' फाइनान्सनि लनखौ रेहाय होनायनि सायाव लादों गिदिर थांखि। मन्त्रि अशोक सिंहालनि दैदेननायाव थांनाय सानथामनिफ्रायनो गुवाहाटीनि जनता भवनाव माइक्र' फाइनान्स कम्पानिफोरजों माइक्र' फाइनान्सनि लन रेहाय होनायनि सायाव सावरायलायनाया जागासिनो दङ। नाथाय दासिमबो जोबथा थांखिसिम सौहैनो हायाखै। अब्लाबो माइक्र' फाइनान्सनि लन सुख'नानै होनायनि सायाव माखासे थांखि फोसावदों मन्त्रि अशोक सिंहाला। गिबियावनो बिथांमोनहा माइक्र' फाइनान्स कम्पानिफोरा लन होनायखौ लानानै मोजां लन आरो गाज्रि लन बाहागोआव रानदों। जाय कम्पानिफोरा RBIनि नेमखान्थि सिफायनानै गाव गावनि मुलाम्फानि थाखाय लन होदों बेखौ गाज्रि लनाव दोननाय जादों आरो जायफोर कम्पानिफोरा RBIनि नेमखान्थि फालिनानै लन होदों बेखौ मोजां लनाव दोननाय जादों। जायफोर लन लागिरिफोरा मोजां लनखौ लादों बिथांमोननि लनखौसो सुख'नानै होनाय जागोन। गाज्रि लन लाग्राफोरनि सायाव दासिमबो जोबथा थांखि लानाय जाथ'वाखै होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि RBIनि नियम मथे सोर बायदिया मोजां लन आरो सोर बायदिया गाज्रि लनाव गोग्लैयो बिनि सायाव फोरमायथिनानै होदों बिथां मन्त्रि अशोक सिंहाला। RBIनि नेमखान्थिखौ नोजोर होनानै सेथियाव दङ गामि ओनसोलनि गंसे नखरनि इनकामा बोसोरसेयाव 1 लाखनि बारा जायोब्ला बिथांमोननि माइक्र' फाइनान्सनिफ्राय लानाय लनखौ सुख'नानै होनाय जानाय नङा। नैथियाव दङ नखराव खब्रै साखा थानाय गारि दंब्ला लनखौ रेहाय मोननाय नङा। थामथियाव दङ लन लाग्राया सोरखारनो टेक्स होग्राब्ला बिथांनि लनखौ सुख'नाय जानाय नङा। ब्रैथियाव दङ नखरसेयावनो सासेनि बांसिन सुबुङा लन लादोंब्ला सासेनिखौल' रेहाय होनाय जागोन। बाथियाव दङ 2020 मायथाइनि 31 डिसेम्बरनि सिगां लानाय लनफोरखौल' आसाम सोरखारा सुख'नानै होगोन। दथियाव दङ सोरखारा मोनसे थि रां 50,000निफ्राय 1 लाख रांसिम खानानै होगोन जाय रांखौ सोरखारा सुख'नानै होगोन। नाथाय बेसेबां रांनि लना सुख'जागोन बेखौ दासिमबो थि खालामथ'नाय जायाखै होननानै फोरमायथिदों। बेफोरनि अनगायैबो RBIनि आयेन मानियालासे जायफोर माइक्र' फाइनान्स कम्पानिफोरा लन होदों बेखौ गाज्रि लन मानिनाय जागोन। जेरै सेथियाव दङ जागायजेननायाव 60,000 रांल' लन होनायनि गनायथि दङ बेनिफ्राय 1 लाख रांसिम लन होनो हागोन। 1 लाख रांनि बांसिन लन होदोंब्ला बेयो गाज्रि लन। नाथाय जुदि सोलोंथाइ आरो देहा फाहामथायनि थाखाय 1 लाखनि बांसिन लन लादोंब्ला बेखौ मोजां लन मानिनाय जागोन। नैथियाव दङ मोनसे लनखौ खमसे खम 24 दान एबा बोसोरनैनि थाखाय होनो नांगोन। थामथियाव दङ आसोल रांनिख्रुइ सुदआ बांसिन जानो मोननाय नङा। RBIनि सिङाव थानाय भारतनि मोनबा गेदेरसिन कमार्शियेल बेंकफोरनि गड़ एबा एभारेज बेस रेटआ जेसेबां जागोन बेनि 2.75 गुनल' इन्टारेस्ट रेट एबा सुद लानो हागोन। बेनि बांसिन सुद लानायनि गनायथि गैया। मख'नो गोनांदि आसामाव 26 लाख सुबुंफोरा माइक्र' फाइनान्सनि रां लादों आरो बिथांमोननि एकाउन्टआ गासै मोन 45 लाख। बेनि अनगायैबो माइक्र' फाइनान्सफोरनिफ्राय लन लानाया गासै 12,500 कौटि रां। 12,500 कौटि रांनि मादाव 5,000 कौटियानो गाज्रि लनाव गोग्लैयो। अदेबानि RBIनि नेमखान्थि फालियालासे कास्टमारा लन लादों आरो कम्पानिफोराबो लन होदों। लोगोसे रायजोआव गं 40 कम्पानिफोरा माइक्र' फाइनान्सनि लन होदों। सासे बिमाया गावनि 7 फिसाफोरखौ लानानै ट्रेनाव बारसोमनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला छत्तीसगढ़नि महासामुंद जिल्लानि बेमचा गामिनि उमा साहू 45 बोसोर बैसोनि बिथाङा नखरनि माखासे जेंनाखौ लानानै गावनि फिसायजों हराव नांज्लायदोंमोन। बेनि उनावनो गोमानानै दंमोन। अखानायै महासामुंद आरो बेलसान्डानि रेल क्रसिंआव सासे बिमाजों लोगोसे 7 गथ'साफोरनि गोथै देहाखौ नुनानै पुलिस बिफाननो खौरां हरनायाव बे जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि उमा साहूजों लोगोसे 7 गथ'साफोर जाय खारबाय थानाय ट्रेनाव बारसोमनानै थैदों बिथांमोननि बैसोआ 10 बोसोरनिफ्राय लानानै 18 बोसोर बैसोसिमनि गेजेरावमोन आरो 7 फिसा हिन्जावफोरमोन। गासैबो जिउ गोमानाय 7खौ दा पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिहोदों। नीति आयगनि SDC इन्डिया इन्डेक्स 2020-21नि बायदिब्ला आसाम, बिहार आरो झारखन्डआनो बयनिख्रुइबो गाज्रिसिनाव दङ।
आरो केरालाया बयनिख्रुइबो सिगांसिन एबा टपआव दङ। मख'नो गोनांदि SDC रिपर्टखौ मोनसे रायजोनि गासैबो बिथिंनि जौगानाय, आइजोफोरनि हेंथा खामानि मावनाय बायदि बायदिनि सायाव नीति आय'गआ दिहुननानै होयो। SDC रिपर्टनि बायदिब्ला केरालानि स्क'रा 75 आरो आसामनिया 57। केरालानि रुजुनायाव केरालायाव जुदि 1 लाख आइजोफोरा गथ' जोनोम होनायनि मादाव सा 45 बिमाया जिउ गोमायो, नाथाय आसामाव सा 215 बिमाफोरानो गथ' जोनोम होनायाव जिउ गोमायो। केरालायाव जोनोम जाग्रा 1000 गथ'नि मादाव सा 10 गथ'सानि जिउ गोमायो, नाथाय आसामाव सा 47 गथ'सानि जिउ गोमायो। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्ल'गान होग्रा BJP सोरखारा आसामाव आइजोफोरखौ रैखाथि खालामनो हायि लोगोसे गासैबो बिथिङाव जौगानाय लाबोनो हायैनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आइजो आफादगिरि नन्दिता दास बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि कंग्रेसनि तरुण गगैनि समाव क्राइम केसआ 4,46,119 सिममोन, नाथाय दा BJPनि सर्बानन्द सन'वालनि समाव 5,97,095 सिम क्राइम केस मोनदों होननानैबो रोखायै फोरमायथिदों बिथाङा। आसाम केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खारुवाजान हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल पार्क आरो मुसलपुरनि डक्टर रवि बर' सिभिल देहा फाहामसालियाव दावबायहैदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव बारग' NDBफोरनि केस बोखारनायनि थाखाय सावरायलायनाया जागासिनो दङ होननानै फोरमायथिदों। बारग' NDBफोरनि हाइनास आरो नन हाइनास केसनि सायाव बिथा खालामनानै केसखौ बोखारनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। जायफोर बारग' NDBफोरा नन हाइनास केस दङ बिथांमोनहा गोरलैयैनो उदां जानो हागोन, नाथाय हाइनास केस थानायफोरनिया सम लागोन मानोना सोरखारि उखिल हमनानै आयेननि गेजेरजों नांनो नांगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। हाइनास आरो नन हाइनास केस थानाय गासैबो बारग' NDBफोरनि केसआ थाबैनो सुस्रांजानायखौनो लुबैयो आरो बेनि थाखाय सावरायलायगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथां उर्खाव गोरा ब्रह्मआ। साननैसो सिगांनिफ्रायनो मोखां बिजाबाव नुनो मोननाय जादों साउथ इन्डिया सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर अल्लु अर्जुनजों लोगोसे गावनि सावगारि आखिनानै इन्डियान आर्ट्स फेडारेशन बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानायनि सावगारि। बिथांनि मुङा सानस्रि ब्रह्म। बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय चापागुरि कक्लाबारि गामिनि। मख'नो गोनांदि थांनाय 4 जुनाव इन्डियान आर्ट्स फेडारेशननि बानजायनायाव मी एन्ड माय फेभरेट सेलिब्रिटि आयदानि सायाव बादायलायनाया जादोंमोन। बेयावनो बिथाङा गावनि आरो सुपारस्टार अल्लु अर्जुननि सावगारिखौ जयै आखिनानै भारतनां सेथि बान्थाखौ आवग्रिनो हादों आरो बिथाङानो बे बादायलायनायाव गिबिसिन आइजो जाय सेथि बान्थाखौ आवग्रिनो हादों। बिथाङा बे देरहासारनो हानायनि थाखाय भट होगिरि रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरदों आरो उननि समाव बुहुमनां बादायलायनायाव बाहागो लागोन आरो बे बादायलायनायावबो रायजो राजाफोरनिफ्राय मदद मोननो हागोन होननानै मिजिंथिदों बिथां सानस्रि ब्रह्मआ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।